दिनै जोङो बे कक्लाबारि बियाबाव बिटिआरनि सेफ आरो नोंथाङा लोगोसेनो एमसिएलए एमएलए जों गोबां फैनाय नुदों माबा मोनसे थांखि लानानै नोंथांमोना फैदों नामा? दिनै कक्लाबारि बियाबाव जोङो फैनाया जाहैबाय जोंहा माखासे आसनिफोर दङ। बे आसनिफोरखौ जोङो फाउन्डेसन स्टोन होफैदों। गुबुन जेबो गैया आरो बाइ इलेक्सन जानो थांगासिनो दं, माला जायो जों मिथिया। बाइ इलेक्सना नाङोबा मडेल कड अफ कन्डाक्ट नांगोन, एसे गोबाव नांगोन। खिन्थु जोंना दा आङो स्टेटनि मिनिस्टार हिसाबै आंगनबादि सेन्टार 11टा मडेल आंगनबादि सेन्टार सापागुरि समस्तियाव दङ, सेंसन जादों। मोनसे आंगनबादि सेन्टाराव 25 लाख करि आरो बियो कक्लाबारि बियाबाव गासै 5 बग्रिगुरिनिफ्राय लानानै खामार दैसासिम आरखारा आरो गोबां जायगायाव जोङो बेखौ अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बेनिफ्राय खामानिया जागायसिगोन। आरो दिनैहाय जोंहा जिहेतु माने बाइ इलेक्सना जिखुनु समाव फैनोबो हायो, ओंखायनो प्राइमारि ब्लक बुथ कमिटिनि मानसिफोरनि मावथिफोरनि मोनसे मिटिंबो दं हिसाबै जोङो फ्राय फैदों। फैनानै मोजां मोनदों, मानसिफोरखौ लोगो हमदों आरो जायगा जौगानांगौ। बे माखासे बोसोरनि गेजेराव आं एमएलए जानानै मन्थ्रि जानानै समस्तिनि थाखाय फिसा फिसौ फिसा गिदिर मा स्किमफोर सोखो बेफोरनि एचिभमेन्टनि जि लिस्ट बेखौबो आङो बावैसोनो फोसावगोन। जोङो नुनो मोनदों जे बे माला जायो बाइ इलेक्सना बेनिबो जेबो खौरां गैया। बे समाव नोंथांमोना केन्डिडेटनि माबा मोनसे सानखाबाय नामा? बाहेरनिफ्राय हरो ना लकेलनि बेफोरबायदि? केन्डिडेटनि सानखानाय जेबो बाथ्रा गैया, कमिटि बानायगोन आरो गाहा आफादगिरि प्रमद बर'आ पार्टिनि मिटिं लेंगोन, हयतोबा कर कमिटि मिटिं लेंगोन, कमिटि बानायगोन। कमिटिया सेलेक्सन खालामगोन केन्डिडेटखौ आरो बे समाव जों बुंनो हाया सोरखौ केन्डिडेट होनाय जागोन। नाथाय जोंनि गेजेराव दासिम जिहेतु माने मोनसे सावरायनाय जादों जे जायगानानो जाथों, हानायमानि जायगानानो जाथों, बे साननाय दङ जोंनाव। मैया जिहेतु आसाम सोरखारजों मोनसे 1 बोसोर जानो थांबाय जथायै रायजो खुंनो, बे समाव बिटिआरआ बा नोंथांनि समस्तिया बेसेबां जौखोन्दो जौगादों होनना नोंथाङा नुनो मोनो? बिटिआर हिसाबै गुबैयै जौगानाया मा जादों, दिनै जेनेबा गोबां जायगायाव जोङो फाउन्डेसन स्टन जाबाय। जेरैहाय दा तामुलपुर मेडिकेल कलेज बे फाउन्डेसन स्टन गायसनबाय आरो खामानियाबो स्टार्ट जासिगोन। थिग बिदिनो दा बावहाय सेन्ट्रेल इउनिभार्सिटि दङ बा आइआइटि एबा बिदिनो फेशन टेक्न'लजिनि बेफोर गोबां अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ गायसननांगौनि थाखाय जे मोनसे दा फाइनान्सआव 50 लाख करि जि लिस्टखौ होनाय जादोंमोन बे एप्रुभ जाबाय। दा 25टा कम्प'जिट स्कुला हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारि बेवहाय इनफ्रास्ट्राक्चारनि जेंनाफ्रा फ्राय जोबलांगोन। लोगोसेयैनो मोननैसो जि एलपि स्कुल बेवहाय बाउन्डारिनि थाखाय थाखा सेंसन खालामनानै लाबोनाय जादों। आथियाबारि जि हायार सेकेन्डारि बेखौ समस्तिनि मोनसे मडेल स्कुल हिसाबै फोसावनाय जाबाय। दा अलरेडि आङो बाहाय आनटाइटनि फैसा हिसाबै चिफ मिनिस्टारा बाहाय 10निफ्राय 15 लाखनि गेजेराव हरनो हागौ बा बाराबो हरनो हागौ। आङो एमएलए एलइडि फान्डनिफ्राय 10 लाखसो अलरेडि होबाय। कर्परेट ससियेल रेसपन्सिबिलिटि बा सिएसआर फान्डनिफ्राय जोङो फैसा लाबोनो नाजाबाय थादों आरो बिदिनो बिभिन्न डिपार्टमेन्टनिफ्राय जोङो फैसा लाबोबाय थानो नाजादों। दा बे आथियाबारिया 5 बोसोराव ओरैबायदि मोनसे मडेल स्कुल जाहैगोन बे ओनसोलनि थाखाय। जों थारैनो एमएलए मडेल स्कुल हिसाबै जों बेखौ लाबाय जेला बेखौ जोङो जाफुंसार खालामगोन आरो मोनसे मडेल स्कुलाव बियो सोलायलांगोन। लोगोसेनो दा कलेज प्रभिन्सियेलाइजेसन जानांगौनि दं, जों प्रप'जाल होगानो दङ। मसलपुर, थमना बा केसि कलेजबो बेखौ लानाय जायो। गभर्नमेन्टनि सायाव जों प्रेसार होबाय थादों आरो लोगोसे सयेल कनजारभेसननि सिङाव दिनै बे कक्लाबारिनि बियाबनि सिङावनो आङो मास मोनसेसो सिगाङावसो 5 स्किमाव आं अन्थाइ खाम्फा गायसनलांबाय आरआइडिएफनि आरो गुबुन माने धीरा जि माने आरो मोनसेया जाबाय मुसलपुर। बे बियाब मोनथामावबो गोबांथार सयेल कनजारभेसननि स्किम हाबबाय। दासिमाव जिहेतु आंनि आखायाव बिनि मोनसे अंकआ गैयाखाय आं दानो होथ'नो हानाय नङा, खिन्थु माखासे दिननि उनावहाय आंनि एचिभमेन्टनि लिस्टखौ आङो होगोन। लोगोसेयैनो बाहाय आरो गुबुन गुबुन आंगनबादि सेन्टारफोरखौबो बानायनाय जागोन। टि गार्डेननि स्कुल हाबबाय, फारसेथिं आनटाइटनि जे राबां ओनसोलावबो मोनसे स्किम होनाय जादों 5 लाख थाखानि आरो दुमनि ओनसोलाव 5 लाख थाखानि होनाय जादों। केसि कलेजाव 10 लाख आरो आंनि एमएलए एलइडि फान्डनिफ्राय 5 लाख इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि नामाव। बिबि किसान कलेजा साइन्स स्ट्रिम फैबाय,
मुसलपुर कलेजाव डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे प्रजेक्ट लानो नागिरदों निकासि कलेजाव आरो बेनि अनगायैबो माखासे लामा सामा जौगानायनि बेलायाव जोङो माखासे प्रजेक्टफोरखौ जों लागासिनो दङ थ' बे बिथिंनिफ्राय नायोबा सापागुरि समस्तियाव बोसोरसेयाव गोबां स्किम हाबबाय आं साना आं बुङा जे नांगौनि बारा स्किम हाबबाय होननानै खारन मावनांगौआथ' जोबा आं गावखौनो दिनै बोसोरसेनि गेजेरावनो साक्सेसफुल सासे MLA होननानैबो बुंनाय नङा मालाया बुङोबाबो आं बुंनाय नङा खारनथ' आङो जिहेतु बे जायगानि मानसिफ्रा आंखौ क'क्राझारनिफ्राय लाबोलायनानै भट होनानै देरहानानै दिनै मिनिस्टार खालामदों आं जे हायो गरसेबो फैसा नस्थ' खालामालासिनो निष्ठाबान भाबै बे समस्तिनि जौगानायनि थाखाय आं खामानि DPR एबा प्रजेक्टफ्रा एप्रुभ जानानै फाइनान्सआ सेंसन जानांगौ बे प्रसेसा दाबो सोलिगासिनो दं बे फैगोन माया माबाया जोंहा नखर मन्थ्रि अमित शाहया बुंलांदों जे गोरोबथा मथे 1500 कोटि थाखा 1500 कोटि थाखा पेकेज होनाय जागोन बिटिआरआव नाथाय बेखौ दा बारायनानै 1800 बा 1800 कोटि थाखा बानायनाय जागोन होननानै दा फोसावलांबाय आरो बेखौ फार्स्ट पार्ट जि 250 कोटि बेखौ हरनायनि प्रसेसआबो दा जागासिनो दं फारसेथिङै बिटिआर गोरोबथा बादि जा सिमा बारायनांगौनि माखासे दफा दंमोन मोनसे दफा बे मथे दा बाउन्डारि कमिसन जाबाय थादों जाहा खाफाल गाज्रि जे जाय गिबि चेयारमेनमोन बे कभिडआव थैनानै थांदों दा गोदान चेयारमेन आशिष कुमार भुटानिखौ होनाय जादों बिथांनि खामानियाबो जागासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफाद NDP सोमावसारग्रा आफादफ्राबो जि डकुमेन्टफोरखौ होनांगौ दं बेखौ होजोबनो हायैयाव एसे लेट जादोंमोन खिन्थु बेबो लासैनो जोबनायनि लामायाव दंबाय थायो फारसेथिङै दा BTC ओनसोलाव दिनै दाखालिसो जि 7टा केन्सार हस्पिटालनि बाथ्रा फैदोंमोन दा क'क्राझारनि जि सिभिल हस्पिटाल क'क्राझार जिल्लानि बे हस्पिटालजों लोगोसेयैनो गोदान लुनाय हस्पिटालजों लोगोसेयैनो केन्सार केयार इउनिटखौ दादेरनाय जागोन थिग बिदिनो लामा सामा गोबां सेंसन जानानै दं आंनि कक्लाबारि समस्तिनि सिङाव जुदि बुंनांगौ जायोबा आङो दिनै बोसोरसे जाबाय बे बोसोरसेनि गेजेराव नुनो मोन्दों मा सापागुरि समस्ति हिसाबै मुसलपुरा मोनसे जिल्लानि हेडक्वार्टार दा बेवहाय मोनसे जिल्ला थोरफोनि बा डिस्ट्रिक्ट लेभेलनि स्टेडियाम बानायनाय जागोन 50 कोटि थाखानि बियो जोंनि बे बाक्सा जिल्लानि गेजेराव जेरावबो गैया बा BTC ओनसोलावबो बे गैयामोन बे दासो जानो थांगासिनो दङ बेयो बिराद गिदिर मोनसे एचिभमेन्ट लोगोसे जोंनि DC अफिसा आसाम टाइप माने फिसा न'आव सोलिबाय थादोंमोन दा इन्टिग्रेटेड DC अफिस हिसाबै सेंसन जाबाय 25 कोटि थाखानि सार्किट हाउसआबो मोजाङैनो जागोन सार्किट हाउसनि थाखायबो थाखा सेंसन जाबाय लोगोसेयैनो दा RIDFनि आन्दाराव आं 3 ब्रिज बानायदों बे जाहैबाय गल्डिं दैमानि सायाव आरो मोनसे पटा दैनि सायाव आरो रेखा दङाव गासै 10 कोटि थाखाखौ 3 ब्रिज बानायनाय जादों मोनसेया 2 कोटि 27 लाख ना बेसेबांबामोन आङो एक्जेक्टलि हिसाबा गैया गोसोआव मोनसेया जाहैबाय 4 कोटि 91 लाख रेखा दंनिया आरो मोनसेया 2 कोटि 71 लाख जानांगौ थ' बेनि 3 ब्रिज बानायनाय जाबाय आरो दा बियो हान्थामेलानि बेलायाव जोबोद माने मदद होबाय